वेलकाम टू माय यूट्यूब चैनल एलबी मिक्सचार नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चैनलाव गोदानब्ला प्लिज आंनि चैनलखौ साबस्क्राइब खालाम। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट होनो दाबाव। फैदो बिदिब्ला जागायलांनोसै दिनैनि भिडिअखौ। फैदो फरायसाफोर दिनैनि क्लासखौ जागायलांलायनोसै। दिनैनि क्लासआ जौगानाय मावसुलुजों रोदा दिहुननाय, जौगानाय समानथायनि रोदा दिहुननाय एबा जौगानाय मावसुलुजों मावफुंनाय दिहुननाय। जौगानाय मावसुलु एबा जौगानाय फर्मुलाखौ आङो माबोरै x समान माइनास b प्लास माइनास रुट अभार b स्क्वायर माइनास 4ac बाय 2a माबायदि बेबायदि जानाय बेखौ आं सिगांनि भिडिअआव होखांबाय। जायफोर फरायसाफोरा बे भिडिअखौ नुवाखै बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होदो, लिंकआव थुनानै नायनानै ला। जौगानाय मावसुलु नों जौगानाय समानथायनि जायखिजाया रोदा दिहुन होनबाथाय बे मावसुलुजों बे फर्मुलाजों दिहुनबाथाय जोबोद गोरलै जायो। माबायदि दिहुनो नायनि फै। बेनि थाखाय मोनसे जौगानाय समानथाय लानि मोनसे लानि x स्क्वायर माइनास 3x प्लास 2 इक्वल 0 होननानै एकदम गोरलैथार, गुसुंबो जायो। फर्मुलाखौ होदो ओरैजाय प्लास माइनास रुट अभार b स्क्वायर माइनास 4ac ओमफ्राय 2a। दानिया b माने मा, बेवहाय मा दं a b c दं। a माने x स्क्वायरनि थाफादेर, b माने x नि थाफादेर, c माने x गैयै दिदोम हारसिं थानाय। नैबे बेवहाय a नि मान, बियो b नि मान, b c नि मान। अब्ला नैबे माइनासआ माइनास b माने x नि थाफादेरा बेसे दं माइनास 3 माने माइनास 3 प्लास माइनास b स्क्वायर, b नि माना जोंना माइनास 3 स्क्वायर नालाय होल स्क्वायर, नैबे माइनासआ माइनास 4आ 4 a जानांगौ। a नि माना x स्क्वायरनि थाफादेर, x स्क्वायरजों मा दंनाय जेबो गैया माने 1 थायो 1 c माने दिदोम अनजिमा बेसे 2। नै बेबायदि गावबा गाव मानखौल' होनांगौ। बेनिफ्राय नैबे गाहायाव 2a नि मान x स्क्वायरनि थाफादेर बेसे जेबो गैया माने 1। नै बेबायदि खालामदो। दाना दाजाब दानख खालामदो। माइनासजों माइनास सानजाबा प्लास 3आ 3 प्लास माइनास नैबे मा जागोन माइनासनि स्क्वायरा प्लास 3 नि स्क्वायरा 9 माइनास 4 सानजाबसे 4 4 सानजाब 2 8। नै बेबायदि जाबाय। 2 जों 1 सानजाबा 2 बेबायदि 3 प्लास माइनास 9 निफ्राय 8 माइनास खालामबा 1 नि रुटआ 1आनो ओमफ्राय 2। नै प्लास माइनास दंना, प्लासखौ एक्सट्रा माइनासखौ एक्सट्रा खालामदो ओरैजाय। देयरफर x समान 3 प्लास 1 बाय 2 एबा x समान 3 माइनास 1 बाय 2 होननानै बेसे जागोन। 3 जों 1 जों प्लास खालामबा 4 4खौ 2 जों रानोबा 2 3 निफ्राय 1 माइनास खालामबा 2 2खौ 2 जों रानोबा 1 दिहुननो गोनां रोदाफोरा बेसे जागोन 1 आरो 2 होननानै लिरबानो जाबाय। बेबायदि जोबोद गोरलै आरो बहुद माने टाइमखौ सेभ खालामो बे फर्मुलाजों खालामोबाथाय। नोंसोरो जायखिजाया जौगानाय समानथाय होनानै रोदा दिहुन होनबाथाय बे फर्मुलाजों बानायबानो जाबाय। गोरलैथार गुसुंथार जायो। गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनि फरायसाफोरा मोजाङै बुजिनाय बायदि। x स्क्वायर माइनास 4x माइनास 21 इक्वल 0 बेखौ दिहुननि जाना जों x समान माइनास b प्लास माइनास रुट अभार b स्क्वायर माइनास 4ac बाय 2a। नैबे माइनासआ माइनास b माने x नि थाफादेर माइनास 4 दं ओंखायनो माइनास 4 होबाय प्लास माइनास बे प्लास माइनासआ बेनि बे रुट अभार b स्क्वायर b नि मान माइनास 4 b स्क्वायर नालाय स्क्वायर होबाय। नैबे माइनास 4 a माने x नि थाफादेर x स्क्वायरनि थाफादेर बेसे दं बेवहाय जेबो गैया माने 1 थायो। c माने दिदोम अनजिमा बेसे दं, दिदोम अनजिमाया जोंना माइनास 21 बेबायदि। गाहायाव 2 a माने x स्क्वायरनि थाफादेर जेबो गैया माने 1। नै बेबायदि खालामबानो जाबाय आरो फटाफट माइनासजों माइनास सानजाबा प्लास 4आ 4 प्लास माइनास रुटनि सिङाव माइनासनि स्क्वायरा प्लास जाबाय 4 नि स्क्वायरा 16 जाबाय। नैबे माइनासजों माइनास सानजाबबाथाय प्लास 4 सानजाबसे 4 जों 26 सानजाबबाथाय 84 बेबायदि जाबाय। 2 जों 1 सानजाबबाथाय 2 4 प्लास माइनास रुटनि सिङाव बेसे जागोन 16 प्लास 84 बेसे जागोन 8 9 10 100 जागोन। गाहायाव 2 दानिया मा जासिगोन 4 प्लास माइनास 100 नि रुटआ बेसे जौसेनि बर' रोदाया 10 ओरैजाय 2 दाना प्लास माइनासखौ बोखावदो देयरफर
x इक्वेल 4 प्लसखौ लाग्रोबाय 2 एबा x समान 4 माइनास 10 बाय 2 बेहा 10 जों 4 जों दाजाबबा 14 नै 14 खौ 2 रानोबा 7 10 निफ्राय 4 दानख'बाथाय माइनास 6 2 माइनास 6 खौ 2 जों रानोबा माइनास 3 रोदाफोरा ओंखायनो माइनास 3 7 नै बेबायदि जौगानाय मावसोलोजों रोदा दिहुन होनबाथाय बेबायदि खालामनांगौ जोबोद गोरलै जोबोद गुसुं थाबनो जायो जोबोद गोरलै आरो गुसुं उइदिन शर्ट पिरियड नोंसोरो जायखिजाया जौगानाय समानथायनि रोदाखौ दिहुननो हागोन बे फर्मुलाजों बेनिखायनो बे फर्मुलाखौ गोसोआव लाखि बे फर्मुलाजोंनो बानाय जायखिजाया नोंसोरखौ जेबो मेनसन खालामालासिनो रोदा दिहुन होनबाथाय बे फर्मुलाजों बानाय गुसुं थाबनो जायो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'लायनोसै उननि भिडिअआव लोगो मोनफिनलायगोन गोजोन्थों थेंक इउ